आंनि मुङा मुस्रिमा सपना बसुमतारी बादाय नं 35 गामि हातिजान बियाब सानजा जनाय जिल्ला धेमाजि आयदा बाथि देंखन आरजनि बोर आरो निमाहा बिनाय आरजनि गिबि सिरि नों आफा सोरजिगिरि नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि सारसि हरदों गियान अ आफा फारि फारि नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि सारसि हरदों गियान अ आफा फारि फारि जाफुंसार होफैदो जिउनि लामाखौ नों देरहासारग्रा मिथिसारग्रा अ आफा मुलुगनिगिरि जाफुंसार होफैदो जिउनि लामाखौ नों देरहासारग्रा मिथिसारग्रा अ आफा मुलुगनिगिरि सुफुंदो जोंनि नांगौखौ अनसायहरदो नों आफा नोंनि फिसाखौ जोंहालाय राहा गैया नों नङाब्ला नोंनो बिगुमा मुलुग संसारनि
सुफुंदो जोंनि नांगौखौ अनसायहरदो नों आफा नोंनि फिसाखौ जोंहालाय राहा गैया नों नङाब्ला नोंनो बिगोमा मुलुग संसारनि नोंनो बिगोमा मुलुग संसारनि नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव